खुलुमबाय आं ब्रह्म हिलारि नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान ब्लग भिडिअ फरायबाय दा आं दंफैयो गुवाहाटीनि चान्दमारियाव तो बर' खौरांनि थाखाय जों माखासे नांगौ आइटेम बायफैदोंमोन केमेरा बाइट्स बेनिफ्राय दा थांगासिनो दं जारौ दा बड' किटचेनाव जानाय सारा मा लाखो जोङो केनन केमेरा लानाय जाबाय ओमफ्राय आरो बिदिनो लग' लानाय जाबाय बिदिनो माइक्र'फन माखासे नांनाय जिरादखौ जोङो चेनेलाव नांनाय माखासे जिरादफोरखौ जों लानाय जाबाय ओमफ्राय दा मा ओंखामखौ दा जोङो दा जारौ बड' किटचेनाव ओंखाम जानो थांगासिनो दं मा मोनजायो नायनि होनलाय नायनि ओइ बानायसो दे खोथा खुलुमबाय रायजोफोर जारौ दा बड' किटचेननि जारौ दा बड' किटचेनाव ओंखाम जानो थांगासिनो दं ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना मा जागोन दा दसे उनाव नुगोन दा मा मोनजायो दा जों बुंनो हाथ'वा आइटेमफोराबा मा मोनगोन एभेलेबल थानायनि सायाव खोथा आरोना फार्स्ट टाइम जाहैगोन बिनो औ ठीक आसे थ' होमबा ना नायलांबाय था नोंथांमोना ब्लगखौ जों डाइरेक्ट जारौ दा बड' किटचेनाव सहैना नोंथांमोननो देखायनोसै फाइनेलि सफैबाय जारौ दा बड' किटचेनाव थ' सिङाव हाबलांसै ना बाजेटखौ बानायखानाय बेयो 210 ड्राइ फ्रायानो 210 ओमफ्राय एम्फौआ पलुपल मिर्च 290 जागोन फ्राया मोनसेथ' इदि ओमफ्राय चिकेना मादि लानो चिकेना र' फ्राय जायोबा जोब्बाय ओमफ्राय दा फट' सेसन सोलिगासिनो दं नै जोंनि दिनै गोदानै लानाय केमेराया केनन 200D Mark II थ' बेखौनो लाना फैदोंमोन बर' खौरांनि अमा फ्राय होबाय अर्डार आरो दाउ फ्राय एवनाय होबाय जोङो आरो बिदिनो ना एवनायबो होबाय आरो बिदिनो एम्फौ लाथा एवनायबो होबाय बिदिनो माखासे बर'नि जानाय खायद' मोनगोन जेरै सबाय साम' बिदिनो अनला दाउ बेदर बिदिनो माखासे आइटेमफोरखौ जोङो मोनजाफागोन बेवहाय बेखौ जोङो जानो थाखाय नेबाय थादो बे जाहैबाय गुवाहाटी चान्दमारिनि फ्लाइअभारनि सिङाव बियो दा जारौ दा बड' किटचेन हटेलाव दा जों जानो थाखाय नेबाय दं आरो दा नोंथांमोना फैनो हागोन बे दिनै जे आङो सेकेन्ड टाइमानो जाबाय बेयाव फैनाया बोसोरथामसो सिगां फैदोंमोन ओमफ्राय आइटेमफोराथ' जोबोर गोथावानो जायो नोंथांमोनाबो जाफैदो खेबसे फैनानै चान्दमारि गुवाहाटी नियार फ्लाइअभार दे आंबो फार्स्ट टाइम खिन्थु दिनै दे दा ज' जों केमेरा लानायनि इन्ट्रेस्टआव दिनै बेवहाय जानो फैदों ना थ' जोंना खामानिया लाख टकियावल'सोमोन केमेरा लानाय अब्लाबो जों बेसिम फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गुवाहाटीयाव फैयोब्ला जारौ दा बड' किटचेनाव खेबसे जालाङाब्ला माने क्लियार जाया थ' दिनै आरो स्पेसियेलि केमेरा बायनायनि थाखायबो जानोसै नामा थ' जिरायदो नैबेहाय आंखौ देखायनाय नै जारौ दा बड' किटचेन कल फर हम डिलिभारि बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालाम अब्ला हम डिलिभारि होगोन सिटि खिनिनि थाखाय नामा गुवाहाटीनि नोंनिया नाना इयो मोनसेया नै मोनसे ना बेखौ जोङो स्टार्ट खालामसै ना दे जादलि ना बिलाहि ग्रेभि आरो बे जाहैबाय दाउ बेदर सबाय अथेन्टिकेट सबाय नोंसिना मा जाखो अमा दाउ आरो लाथा एम्फौ माजों जाबाय नोंलाय जाबाय माखौ जागोन माखौ जाखावगोन जायोलै आं बेफोरबायदि बाराद्राय गोबां आइटेमबाथाय सानैजों 1300 गाहाम जायो जोंहा चिराङाव जाबा हिमालयफोराव ग्रेभियानो लाजोब्बायना गासिबो अमा फ्राय
लाइ आलु बाथोन बानलु ना salad सबाय ओंख्रि होलांदो सबाय एसे होलांजाबावगोन नामा माखो जाख'नोलै जाख'जोबनो नालाय गाज्रि लाबाय दाखोनसो नेम्बु मा मोनफैयो उदैखौ बोरैबा मोनदों सोराव बांसिन मोनला फाइनेलि कमप्लिट जाबाय जोंनि जानाया जों दा थांसिगोन जोंनि जायगासिम थ' जारौ बड' किटचेनाव फैनानै बिराद मोजां नांदों गोबाव समनिफ्राय खोनाबाय थादोंमोन ससियेल मिडियायाव नुदोंमोन थ' दिनै फार्स्ट टाइम हिसाबै बेहाय फैनानै जोबोर मोजां नांदों मानो होनब्ला बेवहाय बर'नि जाखिनि ट्रेडिसनेल अथेन्टिक फुड अनला सबाय बेनिफ्राय जेनेबा साम' दाउ अमा गासैबो बेवहाय मोनो नोंथांमोना फै लकेसना गुगोलावबो मोनखागोन सार्च खालामबा लोगोसे चान्दमारि फ्लाइअभारनि खाथियावनो थ' आं फार्स्ट टाइम हिसाबै मोजां नांदों बेवहाय जानानै जा बिथांमोना स्पेसियेलि अमा जायो बिथांमोननि थाखाय बिराद मोजां बेवहाय नाथाय आं अमा जाया अब्लाबो दाउ जानानै जोबोर मोजां मोनदों आरो थ' नोंथांमोना बेसिम फै बेसे थांखो माहाजोन बिला जानाया 2252 जाबाय थ' ओंखाम होनाय जानांगौ जारौ दा बड' किटचेननिफ्राय ओंखारबोबाय दानिया जोङो चान्दमारिथिंजाय बेरायगासिनो दङ न'सिम थांफिननो लाबाय 5:30 PM आव पल्टन बाजारनिफ्राय जोंना ट्रेना दा जों दसे सम बेरायगोन ड्रेस लानो दङ गोबां लाबाय दिनै 70,000सोनि आइटेम लाबायना माहाजोन फिसाफोर ना माहाजोन 70,000नि गेजेराव जाबायना जोंना गासै आरो दंबावो ना माबायदि मोनखो जारौआव जानानै जोबोद मोजां नांबाय एकदमबारे बर'नि अथेन्टिक आइफोर आफाफोर जाफै इयाव मोजां नाङो उदै बुंबायलै बर'फोरखौबो सापर्ट खालामनाय जायो मोजां खोथा होनदों नोङो थारमाने एक्चुवेलि जोङो माने पल्टन बाजारहालागैल'सो जोंना खामानिमोन माने लाख'के जानानै थेवबो दिनै जारौ दा बड' किटचेनाव जाफैबाय फार्स्ट टाइमाव बिराद मोजां नांबाय नोंथांमोनाबो सम मोनोब्ला बेसिम फै जाफै बेरायफै सापर्ट खालाम मानो होनब्ला गुवाहाटि बायदियाव बेबायदि हटेल होदों बेनो जोबोद मोजां आरोना थ' बिजि लाइफ